Hi guys, खोनादोंना नोंथांमोना मा बुंनानै बेयाव गाबख्रावबाय थादों? दैजिं फेस्टिभेलनि नुथाय बेयो मुवा बेसाद फाननायनि मुङै सोरखि खेला गासैबो बेसादखौनो सोरखियाव गेलेनानैसो मोनगोन बायनानै मोना नायनानै लादो गेलेग्राफ्राबो गेलेयो फैसानिबो दङ फैसा मोननाय नै बेफोर जाबाय फैसाजों फैसा मोननाय सुपार बाम्पार सोरखि खेला होनना बुंनाय जायो बेखौ नै बेफोर जाबाय फैसाजों फैसा मोनफिननाय खेला 10 थाखायाव 100बो मोननो हागौ नोङो 50-60बो मोननो हागौ नोङो बे जाबाय बल खुबैनाय नै बेयाव फैदों देग्लाय नाखौ खेला गेलेनानैनो मोनगोन बेयाव केजि अजनै हरो नाखौ बे जाहैबाय दाउनि खेला दाउला खासि मासेयाव 200 आरो 150 नायदो नै बिथिंजाय थाव साबोन सेम्पु देलायग्रा क्रिम दालि आलौ सामब्राम गासैबो खेला गासैबो खेलायानो खेला मास्टार अइल रिफाइन होम थिएटार लोंग्रा गासैखौबो खेलाजोंसो मोनो बेनि गुबै दामखौ होनानै बायनो नागिरब्लाबो बेखौ फाननाय जाया नाय बेयाव नै लोंग्राफोरा दाउदै रुनायखौबो खेलाजोंसो मोनगोन बिथिंजाय नायदो नै दाउफोरा माबायदि खेला होनो थाखायनो दाउ नै बेफोर दाउ बे जाबाय फैसाजों फैसा मोननाय ओरै बिथिंजाय नायदो नै होम थिएटारफोरा सार्फ सेम्पु लोंग्रा निसा आनखि मुसुर दालिखौबो खेला संख्रिखौबो खेलाजोंसो मोननाय जायो बेयाव जों जाग्रा थाव मास्टार्ड अइल बेखौबो खेलाजोंसो मोनो नायदो नै मुसुर दालि सिनि आपेल दाउदै रुनाय बोरमा नै बेफोर दाउला खासिबो दं जोबथा गैयै खेला 1000निबो सायाव दंमोन आं नोंथांमोननो गासैखौबो रेकर्ड लाजोबनानै दिन्थिनो हास्लाबाखैसै बेखिनिखौनो नायदो बर' आइजोफोरबो दङ आच्छा आंनि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम लोगोसे आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लादो